Friends, welcome to my YouTube channel and please like and subscribe the channel. Today I coming in our Bodoland Martyrs Cemetery. I show that this Martyrs Cemetery. There is so many in our hero Bodoland movement time. They are martyrs. So I with to the video I show everyone. Hello लोगोफोर, आङो दिनैहाय बड'लेण्ड मार्टियार्स टुमाव फैदों। मानो होनब्ला आङो बेवहाय भिडिअ खालामनानै बे भिडिअनि गेजेरजों बेनि जायगाखौ नोंसोरनो देखायगोन आरो बेवहाय जोंनि गोबां बर'फ्रा सिगां समाव आन्दलन खालामनानै मुंख्लं जानाय बेसेबां मुरथि दं, बेखौबो आङो बे भिडिअनि गेजेरजों देखायगोन। नायलांबाय था भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम, मानो होनब्ला बियो जोंनि थाखाय जोबोद मुंदांखा। बेवहाय जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट समाव हिर' जानाय, हिर' दावहा नांग्राफ्रा, बड'लेण्डनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमग्रा जोहोलावफोरा बेवहाय मोनफा मोनफायै फारि फारियै नामखौ होनाय दङ। मानो होनब्ला जोंनि बे बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा जिउ गोमादोंमोन। आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों एसे नोंसोरनो देखायनाय जासिगोन आरो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय था आरो मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। আমি আজি বডোলেণ্ড মাৰ্টিয়াৰ্ছ চিমেণ্টাৰী আহিছে। ইয়াত আমি আহিয়া ভিডিঅ'ৰ দ্বাৰা ইয়াত লগ আমি আপোনালোকক দেখুৱাম। Friends, welcome to the my YouTube channel. मैं आज यहाँ देवरगांव में आया है। यह आप लोगों को दिखाने के लिए। ये है बोडोलैंड मार्टियर सीमेंटरी और देखते रहो मेरे वीडियो को शुरू से लास्ट तक, क्योंकि मैं यहाँ आके आप लोगों को दिखाने के लिए ये वीडियो बना रहा हूँ और अच्छे लगे तो लाइक और सब्सक्राइब कर देना। यह है बोडोलैंड मार्टियर सीमेंटरी का जगह। यह है बोडोलैंड यूनिवर्सिटी के सामने है। इसलिए मैं आप लोगों को मेरी वीडियो को देख के अच्छे लगे तो लाइक और सब्सक्राइब करने के लिए आप लोग को अनुरोध करता हूँ, क्योंकि मैं यहाँ आके आप लोग को दिखाने के लिए ये वीडियो बनाया है। बे जाहैबाय जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स सिमेन्टारि जायगानि मोनसे नुथाय। बेवहाय गोबां बिफां लाइफांजों साजायनानै दोननाय जादों। दिनै आङो नोंसोर गासिनिबो बे भिडिअनि गेजेरजों दिनै देखायनाय जादों आरो बेवहाय जोबोद मोजां गासिबो बिफां लाइफां सारि सारि फुल गायनानै दोननाय जादों। बे जाहैबाय बड'लेण्ड मार्टियार सिमेन्टारिनि मोनसे फुख्रि। এইটো হ'ল আমাৰ বডোলেণ্ড মাৰ্টিয়াৰ চিমেণ্টাৰী জাগা। ইয়াতে আমি আজি ইয়াতে ভিডিঅ' বনাইছে। ইয়াতে এটা পুখুৰী আছে আৰু চাৰিওফালে ফুল আৰু গাছ দিয়া সজোৱা হৈছে। এইটো দেখিবৰ বহুত ভাল। আমি আজি সেইটো আপোনালোকক দেখুৱাবৰ কাৰণে সেইটো ভিডিঅ' বনোৱা হৈছে আৰু ভিডিঅ'টো ফাৰ্ষ্টৰ পৰা লাষ্টলৈকে চাই থাকিবি আৰু লাইক আৰু ছাবস্ক্ৰাইব কৰি দিবি। আমি সেইটোৱে চবকে অনুৰোধ কৰিছে আৰু ৰিকুৱেষ্ট কৰিছে। बे जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स सिमेन्टारिनि जायगा। आं दिनै बेहाय बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो देखायनाय जाबाय। बेवहाय बे जायगाया जोबोद समायना, गासिबो सोरबिथिं फुल गायनाय आरो फुल बिबारा जोबोद मोजां मोजां बारदों। दिनै आङो बेवहाय फैनानै फुङावनो नोंसोरनो बे भिडिअखौ खालामनाय जादों आरो फार्स्टनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था। এইটো হ'ল আমাৰ বডোলেণ্ড মাৰ্টিয়াৰ্ছ চিমেণ্টাৰী জাগা। সেইটো আমি ইয়াত আহিয়া ভিডিঅ'টো কৰা হৈছে। তো ভিডিঅ'টো ফাৰ্ষ্টৰ পৰা লাষ্টলৈকে চাই থাকিবি আৰু ভাল লাগে যদি লাইক আৰু ছাবস্ক্ৰাইব কৰি দিবি। সেইটোৱে আমি। সবাইকে অনুরোধ করেছে। देखायदों आरो भिडिअखौ मोजां मोननानै लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानो होनब्ला आं बेनिफ्राय साबसिन मोजां माल भिडिअखौ लाबोबाय थागोन। এটি হল বড়োলেণ্ড মার্টিয়ার্স সেমেন্টারি গাৰ্ডেন। ইয়াতে বহুত ৰকমৰ ফুল দিয়ে সজোৱা হৈছে আৰু চাবৰ কাৰণে বহুত ভাল।